हारि हिसाबै जोङो स्ट्रागल आरो मुभमेन्ट आरो रेभुलेसनजों फैनाय बियो मोनसे हारि आरो जोङो स्ट्रागल खालामनांदोंब्ला रेभुलेसन खालामनांदोंबा मुभमेन्ट खालामनांदोंब्ला जोङो दिनै जातीय आफाद जों बयबो दिनै खामानि मावनो जोङो ज' दंलायलायोब्ला हारिनि खोथा जोङो रायलायलायदोंब्ला दिनै जोङो जातिखौ जौगानायनि मोनसे सिमांखौनो लानानै जोङो दिनै खामानि मावबाय थादों बेवहाय जातिखौ नस्थ' खालामनायनि बाथ्रा बेवहाय फेरलेबसेबो बेवहाय गैया दा बेवहाय बाथ्राया बुजिनो गोनाङा मिथिनो गोनाङा नैबे बाथ्रासो जे जोङो जिर'निफ्राय जोङो स्टार्ट खालामनानै जोङो रेभुलेसन स्टार्ट खालामबाय जिर'निफ्राय स्टार्ट खालामनानै जोङो लेंगुवेजनि थाखाय जोङो मुभमेन्ट जोङो स्टार्ट खालामबाय जिर'नि थाखाय जोङो सोलोंथाइ जोङो जौगानायनि थाखाय जोङो स्टार्ट खालामबाय दिनै जिर'निफ्राय जागायनाय बे बर' रावा संबिधानिक मोनसे रिकगनाइजेसन जाबाय आसामाव दिनै मा होनदों अफिसियेल लेंगुवेज जाबाय आरो बे रावानो दिनै मा होनदों एल पि स्कुलाव फरायजेननायनिफ्राय लानानै बियो इउनिभारसिटिसिम फरायनो हानाय जाबाय आरो मिडियाम हिसाबै दिनै मा होनदों 11-12 फरायनो हानाय जाबाय अब्ला लेंगुइस्टिकेलि जोङो दिनै मा होनदों जोंनि रावा रैखाथि गोनां जाबाय अब्ला जोङो जिर'निफ्राय जागायदोंमोन जोङो बे लेभेलसिम जोङो सौफैबाय जिर'निफ्राय जोङो जागायदों जे जोंनियाव जेबो गैयामोन जे जोंनिया गाव खुंथायनि थाखाय जोङो आन्दलननि गेजेरजों जों बिएससि मोनबाय बिएससिनि गोजौआव आरो जोङो बिटिसि मोनबाय बिटिसिनि गोजौआव जोङो आरोबाव मर पावार आरो मर एरिया लानायनि गेजेरजों मर डिपार्टमेन्ट लानायनि गेजेरजों दिनै जोङो बिटिआर मोनफैबाय बिटिआर मोनफैनायनि उनाव दिनै बिटिआराव थानाय माखासे दफाफोरखौ दिनै जोङो मावफुंनो थाखाय जोङो सेस्था खालामबाय थादों आरो माखासे दफाफोरा दिनै मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजादों दा नोङो जिर'निफ्राय जागायनानै जे जोंनि जौगानायनि जेनाखि ग्राफ बेखौ जों जुदि नायोब्ला बियो जौगानाय फारसेनो थांगासिनो दङ दा बै बुंग्रा मानसिफ्रा बबे बिथिंखौ नायनानै बबे बाथ्राखौ मा बुंनो नागिरदों जों बुजियाखै ना बिथांमोना ब्लाइन्डलि बुंदों ना बिथांमोना पलिटिकेलि मटिभेटेड जानानै पलिटिकेल सार्थनि थाखायल' सोरबा मोजां खामानि मावग्रा मानसिफोरखौ डिमरेलाइज खालामनो बा केवेस खालामनो थाखाय बिथांमोना बै बाथ्राफोरखौ बुंदों बेयो जोंनि बाथ्रा आरो दा बेवहायनो रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानो गोनां गैया दिनै बिएससिनि गोजौसिनाव बिटिसि जाबाय बिटिसिनि गोजौसिनाव दिनै बिटिआर जाबाय आरो जोंनि ओनसोला जे ओनसोलखौ लानानै बिटिएडिमोन बे ओनसोला दिनै नामा सोलायनायनि गेजेरजों बिटिआर जाबाय आरो बेवहाय सनितपुर बिश्वनाथआ दिनै दाजाबजानायनि नोजोर आरो थांखिजों 60टा गामिया दिनै दाजाबजाबाय आरो दिनै मा होनदों बे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो कसारि काउन्सिल मोनसे दाजाबाय आरो बे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो दिनै मा होनदों 280 आर्टिकेलनि गेजेरजों 6 सिडुलाव मर फाइनान्सियेल पावार बेवहाय फैनो थांगासिनो दङ आरो कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजोआरि एसटि जानो थांगासिनो दङ बेनि गेजेरजोंनो बर' रावा दिनै लोगो सरकारि राव जादों अब्ला जौगानायनिफ्रायथ' जौगादोंना गोहोनिफ्राय गोहोसिनथ' जादों जोङो नंगौ माखासे दफाफ्रा मावफुंजानायाव एसे डिले जादों आरो बेखौ जोङो दिनै बे गोरोबथायानो जे बेवहाय जेबो गैया बे गोरोबथाया जोंनो जेबो होआखै बेफोर बाथ्राफोरखौ बुंनाया बेसलेस आरो नाजावथाव नङा बेफोरो मोजांखौ गनायनो हायै गोसो मानसिनिसो बाथ्रा आरो पलिटिकेल सार्थ थानाय माखासे गोहो लुबैसोला बिथांमोननिसो बाथ्रा दा बेखौ लानानै बिथांमोननि बुंनायजों गाइडेड जाया समाजा जेब्लायबो मोजांखौ मोजां होननानै दिनै स्वीकृति होदों समाजा दिनै मा होनदों मोजांखौनो गनायदों समाजा इउनिभार्सेल माखासे बाथ्राफोरखौ दिनै एक्सेप्ट खालामो आरो बे बाथ्राफोरखौनो फोथायथिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावलांबाय थागोन दिनै दफा मावफुंनायनि बाथ्राखौ जुदि रायलायोब्ला बिटिसि गोरोबथा 2003 मायथाइयाव जालांनाय जे गोरोबथा बिनि दफाफ्राबो दिनैसिमावबो मावफुंजाजोबाखै दिनै आसाम एकर्ड जालांबाय आसाम एकर्डनि दफाफ्राबो दिनैसिमबो मावफुंजाजोबाखै बा नर्थ इस्टआव गोबां अर्गेनाइजेसना नोङो एकर्ड खालामलांबाय थांनाय समाव बिथांमोननियाबो दिनै मावफुंजाजोबाखै दा दिनै जोंथ' बुंनो लुबैयो दिनै गोग्गायै बिटिआर गोरोबथाया 2020 मायथाइयाव जालांनाय बियो मोनसे गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि दफाफ्रा जे स्पिडियाव मावफुंजादों खुनु गोरोबथाया नर्थ इस्टआव बा इन्डियायाव बेबायदि मावफुंजायाखै दा बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो दिनै गोजोनो आरो थाबावनाय दफाफोरखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो बोरै मावफुंनो हायो बिनि माखासे खामानि मावनांगौनि थाखाय जोङो दिनै खामानि मावबाय थादों गोजोन्थों।